हाय लोगोफोर, बिराद गोबावनि उनाव आं दिनै मोनसे भिडिअ लानानै फैबाय आरो जों दायो फुङावनो दंफैयो। मेकआपनि अर्डार खालामनाय दंमोन नालाय, हाबानि मेकआप खालामनो बावनो फैदों आरो बारा गोजान नङा, जोंनि उदालगुरियावनो। ओमफ्राय फुङावनो फैदों नालाय बिराद थान्दा जायो, गुसु जायो, ओंखायनो दायो जों दसे जिरायबाय आरो ओमफ्राय दसे जिरायनानै मेकआपखौ दायो खालामनोसै। नायलांबाय थादो लोगोफोर। आं जा एसे खेबदोंमोन बेखौनो नोंथांमोननो देखायनाय जाबाय आरो नायलांबाय थादो। ओमफ्राय आंहा गुजुनानै गगा मोननानै रावानो एसे बोरैबासो जानानै दं आरो गारां थसेबसो जादोंमोन, दिनैसो एसे हामबाय आरो। बोरैबा खोनासिगोन लोगोफोर, होमबाबो अननानै बेखौनो नायसाबदो। ओरैनोबाबो आंना रावा गिदिरखा आरो ओमफ्राय दायो गुजुनानै एसे बोरैबासिन जाबाय आरो।